हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय जाबाय। नै लोगोफोर बेरायहैनो नागिरदों मागो बिहुनि। नै बिनानाव दंफैयो बिनानाव बियो आंनि। थांनोसै फैदो ससे थाबायनोसै। नै लोगोफोर ससे थाबायनानै बाजैमोनबो थांगोन नालाय ज'नो, ओमफ्राय थांनोसै। भिडिअखौ जुदि नायनो इन्ट्रेस्टेडबा नायलांदो बयबो। सिख्लाफ्रा मेला मेला थाङो। जोंखौ मोजां मोनग्रा सोरबाफोर खालामहरदो आरो ना। प्रप'ज खालामहरदो, लाइक खालामहरदो। एकदम बिन्दास फ्रियैनो दङ। आं बैखौ फसायदों ल' होनहरबानो जाबाय। कालारफोरखौ खिन्थानानै लाहरबानो मिथिखागोन ना होनलाय। फटक मास्टारफोर बिसोरो, फटक खेबसुलिफोर जालायबाय नै। नुवाखै इस एक्टिंफ्रा नुवाखै। बिमा फिसा बिसोरो, बिमा फिसा बिसोरो। सासे साखुन्द्रि, सासेया मा नाम? खावब्लिद। खिन्थु मोजां साफा नुवाखै दे। बुंखाबाय फटक लालायदों नै। नै सफैबाय जों लोगोफोर, मोनफैबाय। जों हाजो गुदियाव फैदों। हाजो गुदियाव पिकनिक स्पट दंना, बेयावहाय फैदों आरो थांगासिनो नै। आङो मुम्बाइआव जानायखौ खोन्थासै, मुम्बाइआव खन्ना जानायखौ। मुम्बाइआव माने आङो थांदोंमोन आरो ओरैबायदि जाबाय, आन्धेरिनिफ्राय लकेल ट्रेन गाखोबाय। लकेल ट्रेन गाखोनायाव आङो सासे सिख्लाखौ नायफ्लांदों आरो। दानाबा सिख्लाया होबालाय सिखाव थाव खिन्थानानै मोनजायो। आंबो बुंबाय दे हराखै किबर्ड दानाबा होसिनबासो इंलिसनि बियो। दानाबा आं बुंबाय Who am I? I'm in the pistol. Double. Not no in the side. Danaba, Hindi language. Hindi language Mumbai. A for Appo, E for Puhut, E for Susuli, E for Kingse, E for Ekbar, F for face to face, C for Telelagate, U for Ubesangise, I for I love you, Bunda Soto. Nanti kita ya, proses Solo baik kalau kemudian Bobby sekarang ini sampai Mumbai ini pakai, Bobby sekarang ini sampai Bobby. Besok malam, doai bukan apa ya? Jangan banteran mau bidang ini, dan nggak bidang betul nggak? Jangan sangat beda nih, tapi ini naik kau ini kalau mereka mulai baik. Nah, kita jadi dia oke nih, ready oh, awal mulai situ. Doai bukan apa ini, sahaja Nepal Mumbai yang mensabokan, doai anari janari mensarai, ke Mumbai kau mulai baik. Sebab mensarai lebih bagus apa? Lebih bagus bawa kain serba bawa pindah. Honda ke sedang kakak menjadi dengki ke sedang belah. Kebangsaan dengki jadi bidang pun dong. Jangan ada lihai yang mau kalau dengki jadi bidang mana saya noyon. Bidang apa ini? Itu mau yang paling baik dari yang lain. Bismillah.
জেগে sekarang অনেক চুপ ভাই আমার মনে কিন্তু জেগেছে তোমাদের সবাইকে দেখে তো আমি বলছি আরে প্রেম জেগেছে আমার মনে বলছি আমি দেখ তোমায় আমি ভালোবাসি তোমায় আমি চাই আমাকে একটু বলো কেউ আরে কি সুন্দর হাসি তোমার যায় গো মরে যায় তোমায় আমি ভালোবাসি তোমায় আমি চাই Maya. 저기요, 저기요 되나요? 저기요. 내 기와서. Ơi, cái này ơi. 맞아요, 아버지. 내가 도시고 나오네. Nào, nào. Này, nào. Titanic jahaz. 가크자고만 더 운둘라이자고만 오네. Nào là cái phở Việt nào. Partitionani nào. Lấy lấy. Lấy nào. Moजां खोनो नुला लोगोफोर एकदम मोनाबाय ना खोमसि नुबाय र' ओरैहाय दै दङ नै आयै बैखौ नुहुरबा दाउब'आरि दंमोन नै नुला हनै जि मोजां प्लेसमोन बेयो नै नुला खोमसि जाबायना पाहारखौनो नुला नै एकदम बिथिं हाजोजोब लोगोफोर बिथिं एकदम हाजोजोब जों मोनानायखाय हाजोखौ गाखोआखिसै लाइट गैया नालाय थांग्रोबाय माखासेयावनि आगोल आगोल जोंहा उन जाबाय बुरै पार्टिया जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों जोङो बरायनो थाखाय आवगायबाय नयन फंबाय नोङो जेरावखि थाया मानो फैदो रायजोफ्रा उदैल' जाबायनो
जादों ना जायाखै? Mirgalai maile dagi koina mayalai dangkito resam piriri udera jauh udara mabanjan resam piriri Logofor dong. Bisa kan deh Pak? Konses loh. Này hay ăn là tay chưa chả cơ vâng chả hơi như vậy đi chẳng biết đâu trong bán mà quả mà hết ra để ông mà quả để আরো একটা মান বেশি দে কি যে করে 누가 미세만 수라 많은 비지 칼람 그건 봐. 진짜 죽나고 가오나고 로. 더더. मोसानांगौ बेखौ बारबा मोजां जायो बयखौबो आखाइ खबजबै खावलायबाय नोंथांमोना अननानै नैबे स्टलनि सेर सेर लामाखौ हगारो सेंग्राफोरनो मोसानाया एखेबारे ओइबारसो जादों जोंहा आइजोफोरा हानो नागिराखै हनै साब्रैसोल' दङ हायोबा बारायबावलाय जुनुका थाबैनो फैनांगौ थांनोसै लोगोफोर न'आव बेरायखांबाय दामग्राफोर फंबायमोन नैबे जोंहा बिनानाव सासे गथ' नागिरदों अननानै दोंसे दामनानै हो लाइट जालाने दोंसे दामनानै हो अननानै आलासि बिथां खावलायदों नोंथांमोनखौ फैगौ बोसोराव खुंनांगौ ना खुंनाङा बेखौलाय खुंनांगौ येस खुंनांगौ नांगौ ना फैगौ बोसोराव नानिमोन नांगौ रायजो राजानोलाय नांगौ फैगौ बोसोराव साबसिन जागोन बयखौबो रंजानो खावलायदों दिनै जोबथानि जुनुका ब्रह्म बिथाङा